आफाया आंनिया गावबुरा खानलायनानै मोसानाय बे इउटिउबाव नायबा नुगोन सावथुन बायदिनि मानसिखौ दा एसे मोजांसिन जाबाय। खुलुमबाय लोगोफोर बयखौबो आंनि इउटुब चेनेलाव बे भिडिअआ दाखालि 31 डिसेम्बरनिनोमोन 2025नि बेवहाय जोंनि सिमला एरियानि आर्टिस्ट गेट टुगेदार प्रग्राम जादोंमोन आरोना बेवहायनो आङो थांनो ओंखारदों। आसा खालामो बयबो आंनि भिडिअखौ जोबजासे नायगोन होननानै नोंथांमोनाबो आंजों लोगोसे नायलांफाबाय थादो आरो सोर सोरखौ लोगो मोनो नुलांगोन लोगोफोर। दायो लोगोफोर नै जों न'निफ्राय ओंखारलांबाय आरोना बिराद थान्दा खुवा खुनाय आरो बुहुद गोजांखादों। थांगासिनो लोगोफोर मोनसिगोन जोंना खाथियावनो आरोना बे लोगोफोर ओंखारनोसै मेन हावाइ भुटान रडजों दावखोबाय। ओरैबायदि गुसु आरोना बा गोसोआव जाबाय सानगासिनो जोङो क'क्राझार मोनसिगोन आरोना लोगोफोर मोनफैबाय लोगोफोर जोङो दायो जायखिजाया दङ जोंहा एरफोर फिसा दं। खावलायनाय गारि नाम्बार S01 GE 9133 गारिया सानजाखै मोखां जाजोबनांगौ गासिबो गारि नाम्बार सानजाखै मोखां जानांगौ दोनहैनांगौ सानजाखैजा लारि जानांगौ फट' खेबनो मोजां जानायनि। नै बेनो लोगोफोर मोनफैबाय आर्टिस्ट गेट टुगेदार प्रग्रामाव बेयावनो आरोना जोंना खाथियावनो फथा दैलाम होननाय पिकनिक स्पटआव दा बेफोरखौ नै साफा खालामगासिनो आरो ओमफ्राय बेवहाय जोंहा कुमार आरो लाइथुन बिथांमोना बिराद खामानि मावनायाव बेस्थ'। बिथाङा खामानि मावहोलां आरो बिराद मोसाहोलांगासिनोबो डेन्स खालामगासिनो बिथांमोननि खामानि मावनाय आरो मोसानायफोरखौ नायनो लुगैनानै थानो हायैनि आङो स्टेजावनो थांथारबाय आरोना नै लोगोफोर बिराद खामानि मावदों आरो बिराद मावथि बिबार बावनाय हाबाफारि महरगिरिफोरनि लोगो हमलायनाय आरो दा हेपि निउ इयार सेलेब्रेसन गिबि हाबाफारि हिसाबै सानै गेदेमा बिथांनि मोननिसिम जों आरज गाबनाय आरो बिबार बावनाय हाबाफारि लादों। बे हाबाफारियाव जोङो आलासि महरै मोननो हादों जोंनि केसि सिमला मिउजिक स्कुलनि प्रिन्सिपाल बिथां सानसुमा गयारि आदा आरो खोब गोजोनथाव बाथ्रा बे हाबाफारियाव खोब गोजाननिफ्राय फैनानै जोंजों बाहागो लाफैफानो हादों सावथुन मुलुगनि सासे बयजोंबो मिथिजानाय डाइरेक्टर आरो जोंनि बड' सिने आर्टिस्ट एस'सिएशननि सासे बोसोनगिरि लोगोसे जुरि बर्डनि मेम्बार मानगोनां बिथां जोंदाव बड'सा सार बाहागो लानो हाबावदों क'क्राझार जिल्ला बड' सिने आर्टिस्ट एस'सिएशननि गाहाय नेहाथारि बिथां हालब्रि बसुमतारी आरो जोंनि सेन्ट्रेल बिसानि हारिमु आयदानि नेहाथारि बिथां जयपुर ब्रह्म आरो बाहागो लानो हाबावनाय जोंनि बे ओनसोलनिनो सासे महरगिरि बिथां प्रबिन गयारि आरो लिरगिरि महरगिरि बिथां हांख्राय उजिरादा बाहागो लानो हाबावनाय चापागुरि कक्लाबारि गुदि बर' थुनलाइ आफादनि बारग' गाहाय नेहाथारि बिथां करगेश्वर बसुमतारी आरो आंनिनो लोगो बिथां मेन्डेला ब्रह्म
आरो बाहागो लानो हानाय साफ्रोमबो जोंनि मावथि आलासि बिथांमोन मोसानाया बेबो मोसायोमोन माने दा सिनाय नंला सावथाल बायदि नुयोमोन मानसिखौ मोसानायाव बे माबा आफाया आंनिया गावबुरा खान्दायनानै मोसानाय बे इउटुबाव नायबा नुगोन सावथाल बायदि नुयो मानसिखौ दा एसे मोजांसिन जाबाय बिनि उनाव हालब्रि बर' जोंहा माबानि आफादगिरि बिसा क'क्राझार जिल्लानि बेनिफ्राय फंबाय रन्जय नार्जारि बिथाङा सासे महरगिरि आरो क'क्राझार डिस्ट्रिक्टनि एसिस्टेन्ट जेनेरेल सेक्रेटारि बिथांमोना जानो फैनायनि थाखाय साबायखर बावहरबाय जिरायनो गासिबो लोगोसे जों बेवहाय बाहागो लानो हाफैदों जोंहा चन्द्रकान्त बसुमतारी आदा जोंनि सासे समाज मावथि बिथांखौबो जोङो नैबे मोजां समावनो आर'नाइ गांसे फालिजों बरायना आवगायदों बिथांखौ ओमफ्राय नै दा लोगोफोर जानाय हाबाफारि मा ओंख्रि आब' मा ओंख्रि जानो गोसो मा ओंख्रि दालि रुनाय जाबायसो र' जाथ'वाखै जानोसै होनबा जानोसै दे बिराद गय जादों बिराद गय जादों आङो इउटुबावसो नांगौ लागोन